दिनैबो ओंखारलायबायनो जोंना लाग्रोलै बिदि सालबारि थांगासिनो सालबारि मोजां नाय थालांगोन मायाबा गंगना जलंगा आरो फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय दा जों थांगासिनो सालबारियाव बैसागो लांदां बैसागो बादायलायनाय दं बादायनो थांलायनोसै माबायदिबा जायो बादायफेराखै एबारनो फार्स्ट टाइम बादायसिगोन मिलै जासो हाय हेल'आ Offline ini tuh. Senggang kita bilang mau langsung naik. Siapa ada yang jelas kayak ini? Nang. Banyak. Ini kita udah ada. Ini orang macam ni asal betul ini. Oi, banyak. dong. Mana? Naik dia. Pasal dia semua kaya. Naik. Naik dia. Jom gugur aja ni. Level ni umur berapa kaya? Sini. Direksi sih. Ayo babu. Lihat bisa. Hari Sapani Bali. Why? No, open. Mulai depan guys, mulai depan. Rupiah. Ah. Jangan pilih lemar, mesti jadi lagi. Oke. Nama bel. Ronggali Prisani sampai. Kenapa bang? Ronggali Prisani. Sugungsang Eri, Dipa Modon Geri, Sunil Basuntari, Dipa Balaram Basuntari. Salbari parti sebenarnya makan ini sebenarnya. 85%, 50% First division lagi dari बहुत बुरा मोनदों एबार
जोङो गांसे गांसे आर'नाइजों जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जों मान बावदों। गोजोननाय थाबाय फरायसुला फरायसुलि नोंथांमोन। जोङो बे जोंनि बरायनायजों नोंथांमोननि जिथु नाजानाय बे नाजानायखौ जोङो जुगामि खालामनायखौ जोङो हास्थायदों। नोंथांमोननि जिथु जौगासारनाय बेखौ जों हास्थायदों। नोंथांमोना जाहाथे आरो बेनिख्रुइ बांसिन रोंगौथि देखायनानै इयुनाव नोंथांमोना रिजाल्ट खालामनो हायो, समाजनो माबा मोनसे फैनो हायो। जोङो बेखौ हास्थायनानै गांसे आर'नाइजों नोंथांमोनखौ जोङो बोलो फोरानाय नाजानाय बायदि जों मोनदों। आरो बयनिसिमबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हाबलांदों मानसिबो एसे आवथेजोब्बाय गोजाननिफ्राय लाहैनो नामा? सारे जिरायलाय अ सासे फरायसालि बिथाङा 81 जौखोन्दो बिथांमोन पान्जाब दैमारिनि फिसाजो बाथौ फैगोन नामा सोरनियाबा गोरोन्थि गाज्रि जादों नामा? गासिबो थिग दंना? लामाथ' गोरोन्थि जादोंना काजोलगावआ? गोजोननाय थाबाय नोंथांमोननि जिउआ इयुनाव गोजोन हास्थायनानै नोंथांखौ बिदाय होबाय। नोंथांमोन दङ बिथांमोननि उनाव नोंथांखौ जों गाबज्रिनो सानदों। Thank you. Moजां फराय दे। दाना जि गयारि बिफा बारन्दा गयारि काहिबारि मोजां फराय दे। हागोन। बिफा आगोल काहिबारि मोजां फराय दे। मोजां फराय। संगीता गयारि बिथाङा लाहुरि बरानि माइनाव बसुमतारी बिथाङा पालसिगुरि सुप्रिया बसुमतारी मोजां फराय दे। बिथाङा पालसिगुरि मामुनि मुसाहारि पालसिगुरिनि बिरगा बसुमतारी ओरैनो मोसायो बिदिनो दा जोंनि आलासि बिथांमोनखौ गांसे गांसे आर'नाइजों बिथांमोनखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय। जोंनाव सानफ्रामबो मोनसे नेम दंखायो बिसोर गासिबो ने साहाजों गासिबो खोनाबाय गासिबो साहाजों नालाय गासिबो जाबाय दे बेनिफ्राय लाबा आरो खेथि माथि फिसाखौ हानायजों लोगोसे जोंनि ओनसोलसिम बिथांमोना प्रिया सरगिरि प्रिया सरगिरि आं सिनायला रुनाय ओइ ओरै गासिबो नालाय ओरै नालाय खनसे दोननाय गासिबो नोंसोरनि मेम'रि थागोन जिखिनि मोनदों जिखिनि शेयाराव जिखिनि दङ बावैसो शेयार खेला खिन्थु मिउजिक स्टार लाइमोन दं लागाव बादायगिरिया बिथांमोना फेलें जादों बिथांमोना जोंनि बादायगिरिया
खारबाय दं मोनथ'वाखै मोनबाय बे जायगायाव गैयामोन जेनेबा मोनबाय आदसा Resmi Boro, mereka kita bidangkan, Mabeko, sebagai baktiado Hamaboli, bidangkan. मोजां जायोब्ला मोजां आसार खान्थिनि बिगोमा जायोब्ला मोनसे समाव जों मोजां समाज जों मोननो हागोन बांदुरिं दावरिं सि अखाजों मैलाना सफैलायबाय आयो सफैलायबाय बैसागो बोथोर रंजानाय बोथोरा सफैलायबाय महर लाना बैसागो बोथोर रंजानाय बोथोरा सफैलायबाय महर लाना Ready?
있어. 여기 이렇게 그러면 뭔가 이제 라면 서면서 सिद्ध लानानै दङ ओंखायनो बिनि जायगाखौ आं एसे आवग्रिफैनाय जाबाय गोबाव खालाम आं जेबो लेक्सार होआ दोंसे मेथाइ रोजाबनानै बेखेवना होनो सानदों हेलो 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 Hello, hello, hello. Hello, hello, hello. Hello, hello. मेथाइ रोजाबगिरिथ' नङा रायजो राजा नोंथांमोन अब्लाबो एसे बैसागो बोथोरलाय रोजाबनो नाजादों जों लागोनिलाय सनाथि रुफाथि हौवा सेंग्राजोंल' खाथि खाथि
नाय गोरा सानफा थोलो जों लागोनिलाय सनाथि रुफाथि हेलौ दैसायाव दुगैनाय मिनिखैरो मिनिहरनाय आंनि बिखायावसो जिलिर गावहरनाय दैसायाव दुगैनाय मिनिखैरो मिनिहरनाय आंनि बिखायावसो जिलिर गावहरनाय सोर जाखोमोन आगैया जोंजोरै नायनो मोजां सोर जाखोमोन आगैया जोंजोरै नायनो मोजां दैसायाव दुगैनाय मिनिखैरो मिनिहरनाय ओंखार लासै लासै ओंखार ओइ गोजौआव नाय